गिबियावनो दिनैनि जिथु बे जोंहा लाइमोन आफादनि बा दुलाराय बाथौ गुफुर लाइमोन आफादनि जिथु सावरायनाय नैथि सान बर'फोरा जानो हास्थायनाय बेखौ दैदेननाय बिफान दैदेनगिरि लोगोसेनो आंजों आलासि महरै हांख्रायजानाय आलासि बिथांमोन फुंखाखौ हिसाबै हांख्रायजानाय बिथांमोन बे हाबाफारियाव थाखाय आं बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर होनो नागिरो होदों आरो जि बिबान होदों बे बिबाना थारैनो आं गियो होनना सानना लादों थेवबो आंनि मोन्दांथिखौ नोंथांमोननि सायाव फोरमायनो आरो बे फोरमायनायाव माबाफोर बयबो गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखाय आं नोंथांमोननि सायाव निमाहा बियो जा दैदेनगिरि बिथांमोन इन्ट्रडाक्सन होनांगौ एबा सिनायथि होनांगौ बोरै फैनानै दिनै बे सिटखौ फैदों सोरनो नोंथाङा साबायखर होदों बेखौ बिथांमोनखौ खावलायदों लोगोसेनो बोरै अब्ला गानदों बेखौ लामाया मा राहाया मा बेखौ मिथियो इन्ट्रडाक्सन हिसाबै मानो बुंबाय बिथांमोना मिथिखाबाय बुंबायानो आं बे ओनसोलनिनो बोरै गामि बेनो सामाजिक बिफान जानाय माखासे जोंनि गामिनि जादों आंनि न'आ एसे गोजानाव दङ आफानि मुङा केके मोसाहारि रुंसारि जाबाय आइनि मुङा फतेस्वरि मोसाहारि बिथांमोन रुंसारि जाबाय जों बिथांमोनखौ साथाम देरसिन आदाया रुंसारि जाबाय फंकन मोसाहारिमोन फंबाय सासे दङ मालौ मोसाहारि दा बिदिनो जोंनि जिउनि लामाया बा आंनि जिउनि लामाया ओरैबायदि जेथि गोनां ओरैबायदि रजम गोनां बे लामाजों आं सोरखिबोदों आइ आफाया बिदा फंबाया हाजिरा मावनानै जिउ दैदेनबोदों आरो बिथांमोननि अननायाव बिथांमोननि मददआव आं दिनै गावनिबो नाजानायजों बे मासिखौ लानो हादों नाथाय बेनि गेजेरावनो आं आरोबाव सासे जोंनि न'खरनि बिथांखौ आं साबायखर होनांगोन आंनि आरो दानि बाक्सा जिल्लानि गोदोनि नलबारि डिस्ट्रिक्ट थिग्रा बर' बिथाङा बेनिफ्राय थांनानै बागान थानायाव पारमानेन्टलि थाहैनो बिथाङा जे बिथांनि न'आव थांनानै आं फरायनो गोनां जादों जाय समाव जोंनि आसामनि रुं हाव बारहावा 1993 मायथाइनि जिथु आसाम सोमावसारनाय बिदेशि ओंखारनायनि जिथु सोमावसारनाय बेबादि बारहावायाव आंबो थांनानै रङियाबादि जायगानिफ्राय हान्थिनानै बालाफारासिमाव थांनो गोनां जादों आंनि जिथु जात्रा गिबि बैखालि आं 40-50 किल'मिटार खालामना थांनो गोनां जादों दा बेयावनो आं फरायबाय गिबियाव आं जोंनि गुदि फरायसालियाव फरायजेननो थाखाय जोंहा 50 बोसोर जालांदों फरायसालि बायदि बिनि उनाव जोंनि गुदि गेजेर फरायसालि सोनाब गस्ला फरायबाय थादों गोजौ फरायसालियाव आद्रा फरायबाय जोबथारनाय आं बागानफोराव फरायनो गोनां जादों जोंनि जानाय लोंनाय थानाय बेबस्थानि थाखाय आंखालनि थाखाय दा बागानफोराव हाइ स्कुलाव फरायनानै
대통령 정부의 미국과 같이는 가나요? 마스카고에서 내는 지금 영화부에 하고 거다 전화를 무슨 우이제가 나는 나 모반에 나는 하지라까지다 모반에 제공 보에 디그리 파스한 보르마 보이스와 보레가 보르마 보이스가 보이나는 디그리 나나네 하고 되게 뭐 보이는 이들은 네가 뭐가 있는 것도 나나는 뭐가 있는 것이 보이는 지구적 너희가 상대적으로 이 구지가 말이에요. 매주 기업들이나 디플로마 고수동은 디플로마 프로그램이 왜 프로그램 이런 프로그램이 박수들이 좀 나가는 가르치고 생각하는 방식 자기가 또 비브리나 또 비교 프로그램에 하는 예비 프로그램에 그제까지 높이만 이래야 예비다 오고 잘 보이는 바빠 미니멈은 너무 생선 먹고 sống 기지가 없는 기지가 많이 그집 안에 다 미팅 오고 있어요. 난 지하철이 시작해도 집안이 불거든 집이 기자도 집이 뭐가 무기자고 나면 왜 뭐가 무기자냐 그 심한 거지. 그 시공 상하구는 안 심하고 상하구는 에임렉스구나는 뭐지 피하면도 안에만 리뷰잖아요. 리뷰해서 시작해 보니까 인수로 저희가 이거 보니까 버릇을 다 시작하고 버릇 많이 먹고 소리 미니멈 상황이 없습니다. 그리고 리뷰이 라마니 게제 리뷰이 소모샤리 게제 리뷰이 스텝 바이 스텝 가는 그게 아들이 하는 거예요. 그냥 인수로 보고하고 एमए पढ़ेंगे डिग्री क्वेश्चन हम पढ़ेंगे बहुत बुरी बात था जब बड़ी समय मुझे यूनिवर्सिटी में मुझे 12 बार मुझे पूरी पढ़ेंगे मुझे हवा मुझे पूरी पढ़ेंगे 제가 아까 소모시자 पढ़ेगा आसू जेनेगा बात जेने बीजीएसयू योगियों 무엇이든 그런 거 우리가 보셔요. 많은 한국 지식지가 우리가 무엇을 보셔야 되는지 무엇을 보셔야 되는지 여러분이 이제 무엇을 가는 무엇을 가는 거예요. 아로마가 기본적으로 프라임 미니스터 피고에 되게 뭐냐. 프라임 미니스터 설레가는 안기 구드라 아이게 구드라 이런 비비노 시모라 BBC 설레이스가 이 프로그램이 소리가 되게 보내니까 그렇게 하면 그래야 이번에 보내봐. 시간 기준으로 보내는 게 참 문화계는 유니버시티에 사기기 보내면 은행이 거기 보내면 알아가다 비기가 보내야 돼. 비기는 게 아니라 비기는 엑스프레스는 아니라 중매기 비기수가 아니라 중매기가 한번도 없으시나 하는 이거니까. 나지하자 강민국이 그래서 공부에 가보고 만나시는 거야. 와, 먼저 뭐라고 전화하고 나 비행이 강민국이 자리냐. Bikin pusat jawab putusan ini dari bisino kita ini semua tapi mau begitu bikin itu kajian itu kajian prestasi itu sama dengan apa kajiannya orang nak menunjukkan orang nak saya dan apa yang nak saya mungkin apa 그때 비시가요. 아니 이바디가 맞으면 예하산잖아요. 미리 들리는 알아봐주라고 거기에 보는 분들 연구는 하여 너희 미안이다 이거 아브두카람 얘기하는 방금 나 바다길에 살이야는 방금 나 골포나 사마비 얘기하는 방금 나 마마와 이슈지야 파키스탄에 나 비진 강릉 나 거기가 설피아티 나 비리가 맞은 나 지금 거기 이시나서 하는 그게 비시는 나 지금 오메가 하고 알아듣는 거예요 jadi ikut malah isu kita itu dari Pakistan kita foto muslim Nobel Prize mengenai
जोंनि डिस्ट्रिक्ट बांखाबो नङा बियो स्टेटनि बांखाबो नङा बियो हादोर कान्ट्रिनि बांखाबो नङा बियो आरो दङ जोंहा अनेक दङ पद्मश्री पद्मभूषण पद्म विभूषण भारत रत्न बेफोरबायदि अनेक बान्था दङ नाथाय बिनिबो जौसिन जायगायाव इन्टारनेसनेल बान्था मोनदों बियो नबेल प्राइज मोनदों 17 बोसोराव मालाबार इसुजाय पाकिस्ताननि माबादि मोनदों बिलाय सोलोंथाइनि गोनांथिखौ नोजोर होनानै बिथाङा सोमावसारदों पाकिस्तानआव थांनानै बे तालिबानफोरनि जिथु मोन्थोर तालिबानफोरनि जिथु धोरोम बा मुस्लिमफोरनि जिथु धोरोम बे धोरोमाव हिन्जावफोरनि आइजोफोरनि सोलोंथाइखौ बाधा दङ हेंथा दङ बे हेंथायै सोलोंथाइ लानो मोना होननायनि हेंथायै बिथाङा दावहा नांनानै बिथाङा गाबख्रावनानै बिथाङा जांख्रिखांनानै हिन्जाव सोलोंथाइनि गोनांथिखौ सानबोल' मोनथिहोदों खोनाहोदों जों बे लामाजों थांनो नाङा थांनो हाया बे लामाजों थांनो किरण बेदी इन्डियानि IPS बिनि IPSनि गेजेरजोंनो बिथाङा पुलिस सार्भिसनि गेजेरजोंनो बिथाङा ससियेल सार्भिसखौ मावदोंमोन बिथाङा समाजनि दावगानाय ट्रेनिं माबोरै जों समाजखौ सालायनांगौ पुलिस समाज माबोरै सालायनांगौ बिथाङा बुंदों आलादायै मोनसे आरोबाव गावनि थिउरि मथे गावनि सिस्टेम मथे मोनसे गोदानै लाखिनायनि थाखाय बिथाङा रायजो राजानि गेजेराव सांग्रांथि लाबोनायनि मोनसे हाबा मावदोंमोन पुलिस मावनायाव बिथाङा हयथ नुनो मोनदोंमोन जे जोंनि सरकारनि पुलिस बेबस्थायाव सरकारनि बे लामायाव माखासे गेना गोरोन्थि दङ माखासे बुजा बुजिनि आंखाल दङ माखासे गेप दङ दा बेफोरखौ नुनानै पलिसि मेकिं खालामनो थाखाय बिथाङा जांख्रिखांदोंमोन बिथाङा नाजादों मावदोंमोन जायनि थाखाय बिथाङा इउनेस्क' बादियाव UN बादियाव एडभाइजारनि बिफान मोनदोंमोन होमबा जोंहा बिदि थांनो नाङा बे राहाजों बिथाङा मा खालामदों अलंबारा बेनो गैयाबा दांना जानो खोथाया बेसे दा अलंबारखौ मोनहैनो जेनेबा जोंनि जिबि गारियाव सावरायनायाव दा किरण बेदी जानो गोनां दं दा मा जानांगौ IPS जानांगौ IPS जानांगौ जोंहा मा जानांगौ जों बेसेबां फरायो आसलथे आं मोनसे खावलायनायनि गेजेराव जोंहा बेयाव कलेज फरायनाय बेसेबां गसंनांगौ नामा कलेज फरायनाय बेसेबां मेक्सिमाम होनबा दा जों दिनै बर' माखासे सिमां नुदोंबा बर' माखौ गाननो जुदि सिमां नुदोंबा बर' माखौ गाननो जुदि हास्थायदोंबा दा IPS फरायनो थाखाय UPSC पास जानो थाखाय मा खालामनांगौ खोथाया बेसे जों दिनै मा आयदायाव फरायगासिनो दङ जोंनि टारगेटआ बहा दङ आंथ' मिथिगौ बेलेग पलिसि खालामबा जोंनि पलिसि गथ'फ्रा बेखौ फरायनानै गाज्रि गोसो होआ फराया बेवहाय बर' माखौ बोरै गाननो जों मोनसे फोरोङो गाबोन बे टाइमाव बेखौ नाया अखानायै सोलोंथाइ गैया बेबायदियाव जों दिनै बर'फोरनि खोथा बुङो आं सानदों खोथाफ्रा जोंनि पलिसि बादि नङा मोजां होननानै सानो गतिके बर'फोरा थांनो थाखाय किरण बेदी जानो गोनांबा किरण बेदी बादि जानो गोनांबा जों मा खालामनांगौ जों बेसेबां फरायदों जोंनि मार्कशिटआ बेसेबां धोनि जादों बेखौसो जों नोजोर होनांगोन दानिफ्रायनो जों गोसो होनांगोन दानिफ्रायनो जों नाजानांगोन फरायनायनि हारिया मालाबा इसुजायखौ मावदों आब्दुल कालाम जानो गोनांबा अलंबार बिसोरो जोंनि इन्डियान मैया बिथांनि जोनोम सान फालिदों सारा इन्डियायाव बा बेबायदि जानो गोनांबा जानांगोन जोङो आर्ट्स फरायदों ना साइन्स फरायदों जों बेयो साइन्सआव बेसेबां गथ'फोर मावनो हादों साइन्सनि इन्टारेस्टेड स्टुडेन्टआ बेसेबां फरायदों जोङो खोथाया बेयावसो नांनानै दं अलंबारखौ ओरैनो जानो सानबाथ' जानो हाया नङा होमबा दा UPSCनि थाखाय फैजेना रिजाल्ट दानिफ्राय मालाय हारियाथ' दानिफ्राय कलेज मोननाय लोगो लोगो रेडि जों थांबाय दिल्ली इउनिभार्सिटि जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि दिल्ली
Gini buat juga. Or some degree level education, master degree education, secondary education. Many level degree UPSC. Or some lama, or some kawai shaman gama, asli pun kawai yang shaman ni, shaman itu cuma itu orang. Makasih ada ni, biji itu ada. Macam itu semua ada lah. Ini yang lebih sekadar kita punya, biji yang lebih sekadar. Time pass, kalau dia baik biji itu mana pun dekat orang jadi sudah menjadi, kalau menjadi people apa lagi, nak dekat orang lagi, ada yang mana, ini ada apa? Jadi dah, macam lagi people orang boleh dekat, itu dia, high level ini, high mana cooperative examination ini, school police ni lagi, orang sana. Jadi itu juga karena di sini ada orang lain. Jadi itu orang lain. Ini orang yang berlatar, orang sini mereka mereka besar. Bekerja dari mana? Ini video hanya tu. Abdul Kalam pun ada. Mini komputer ada. Mini komputer belum ada di India. Bila macam, mini komputer. Ibu tu mesti orang mana orang. Kerja nanti yang tu mereka exercise ni orang. Kerja nanti mereka lagi dia lain. Bapa ni ni kerja nanti interest ni. Jadi ibu tu dia. Ini pun mereka macam all world ni champion. Bila macam all world ni champion. Jadi dia ini pun apa sahaja kalau nak kasih. Itu mesti target. Jika dia mesti distinct mana, main stone punya macam mana. Berinuan. Tapi itu hanya. Anak hanya dia bisa. Anak hanya. Boleh ya. Karafun itu iman dawa. Karafun itu iman mana. Jangan kita buat. Kita memberi masyarakat semua sini. Agar di pulau mana sini ada itu. Beda pakar, kita melakukan itu pasti di rumah. Doktor rumah, engineer rumah, awam sih rumah. Kita malah beda pakar. Somasi juga lagi, dulu sirai hari ini, coba kita lagi. Mau bisa sampai ke mana? Itu jangan ini, orang orang. Anggur ini bagi lama tu, mungkin lama keluar. Kita bisa. Urun bagai orang yang berikut aja. Urun berdua itu, kita melakukan tulis hari ini, tulis hari sekarang. Pas komas ni, kita kita mana, nazar, jadi dari mana orang boleh. Mungkin apa kita tu terjadi sih. Kau lama kurang, kau lagi lahan. Dos nomor tu asal kau pas nomor. 20 nomor kan asal nama 2 nomor. Begitu kita sudah dibagi. Jadi kalau dah siap ini dia buat apa? 100%. Barang jadi, orang jadi barang jadi. Bawa barang jadi. Orang mana barang jadi. Hingga sebiar ini sudah kilometer. Saya bilang saya boleh betul. Saya sudah kawai kabar. Saya mimpi baik saya zero lah. Saya mimpi baik malam saya sedang pergi tanah go. Boleh kau baik kau kan boleh kau lewat je. Kalau ini saja. Kalau dia Saya istilah betul kan? Apa yang kita lakukan adalah nama. Ulama Indonesia macam ni. Only 5 minutes maka lama itu ribu kasih lomba lama itu ribu kasih makasih lama tapi sekarang itu sudah mulai itu jadi bicara mereka tujuh hari sampai itu mereka bom mana kan itu lagi dari bom mana bayar apa biar baik itu kamu baik Malaysia banyak bom mana bom kelas mana legenda dari aku ini anak hari kemudian urut lagi kemudian meda bakar exam kemudian siro exam kemudian
malah isu yang berapa ini Abdul Kalam. yes. Kita lama, unik lama mau dengar, tak? Beliau unik lama itu, muncul sudah lama, itu jauh sudah kita. Muncul sudah lama, only for mana? Aku buat itu, Yusuf. Kau dari sana ada. Aku, memang kali itu, cuma itu. Aku itu. Be anak sekitar, bela aku bela be anak. Akai pakai itu boleh baca anda, itu mau apa ini? Oh bela pakai satu akai pakai itu. Rumah bela macam apa orang lain. Makutan anda, istilah anda, bola cerita anda, nama aku kisah anda, nama mulut anda, bis kerja. Mengko hari belum ha boleh baca anda. Makan lagi juga, bukan lagi sana. Orang benar lagi, mereka kita. Makan lagi, bukan lagi, itu cikam lah kau. Kalau itu mau kena semua lagi, makan terus semua, macam lagi. Jadi, akhir pun itu mau istilahnya, mungkin orang tangan juga. Robong nilai, suci namanya. Nak bekar bekar juga di nilai. Itu nunsuk kita malah, nunsuk kita malah. Bukan mau ngomong, makan tu nak susun, makan jangan. Kamu sujan lah sih macam, mungkin kita apa yang dia mau. Kamu jangan kerja, makan jangan. Desain Yusuf, basic tu dia. 또 미래까지만 왜 아나들이 집중하고 아나들이 집중하고 내가 팀에 때린다 예쁘지 뭐야 오는 걸 하면 우리는 오래라면 나하고 싫어하는 건 오래라면 나하고 싫은 건 오래기 하지 이렇게 시작해요 너 팀식을 쓰자고 했다 이거 앞에 그 팀식을 쓰자고 했다 이거 내가 그 팀식을 들고 있다 이거 왜 공부하고 있지 무슨 거 있다 해 보는 거 그래요. 제가 이게 결과를 하는 거거든요. 내 아는 무슨 제가 지금 뒤에가 말이야. 오나시는 거예요. 내가 쓰잖아요. 오나시는 오는 거 듣는 하나야. 아내가 오나시는 사실 오는 거 먹는 거 그러면 그리고 사회를 하는 나머지 그냥 사람들이 introduction बे समावहा लानायजों लोगोसे जिउआव माबायदि बिसिम सफैनो हाखो बिनि गिदिर गावनि जा मोनसे जारिमिन बेखौ जोङो बुंबाय बिनि थाखाय बिथांनिसिम साबायखर बावबाय